खुलुमबाय। आंनि मुङा थरायना सुजुमा बसुमतारी। बादायनाय नं 14, जिल्ला उदालगुरि, गामि रौता फोथार, लासो, रौता। आं दिनै बाथौ बिबुंसारनि गेजेरजों फोसावजानाय अनलाइननि गेजेरजों बादायलायनाय हाबाफारिनि नैथि देंखोनि आयदाफारि बादियै बाथौ दुमनाय आयदाखौ फोरमायथिना होनो थाखाय सिगांबोबाय। जागायनोसै। बाथौ दुमनो थाखाय बिजौ गोनां औवा गुबै थसेल' बाहायनाय जायो। बिजौ गैयै जमोन्दा एबा एम्फौ अरनाय बायदि औवाखौ लानाय जाया। जों बाथौआरिफोरा सासेल' इसोरखौ फोथायोखायनो थसेल' औवाजों बाथौखौ दुमनाय जायो। बाथौ बेरा दुमनायनि सिगां नखरनि बिगोमाया दुगैस्रां लोबस्रां गोथार जानानै गामिनि दौरिखौ लानानै औवा दानगोन जायगायाव थांना दानगोन औवानि गुदियाव जायगाखौ एसे फोसाबना गोथार दै सारग्रोनानै लाइजौ लाइ बनानै गय जरा फाथै जरा आलारि बाथि फोजोंना बिबार दाइनैसो होना आरो धुप धुना सावनानै औवानि गुदियाव आवा खुन्दुंजों फाखोबा मेरायना लाग्रोनांगौ। बेनि उनाव दौरिया दानगोन औवाखौ गोथार दैजों सारनानै औवा दाननायनि मोनथिनाखौ रायसननानै औवाखौ दाननांगौ। दानखांनायनि उनाव औवाखौ जोथोनै लाबोना 2/4 एबा 3 फुटसो गोलाव जखानि थुख्राथाम दानस'ना लानानै थुख्राफ्रोमनिफ्राय मोन 12 36 एबा 18 जरा खुन्थिया दिहुनना सैना लानांगौ आरो बेनि गुदिथिंजाय गोफार सैनानै लानांगौ। बेबादिनो बाथौ बिथाखौ फाखोनै मेरायखननो हानाय जखानि गोलाव गुंबा खामिखौ मोजाङै सैना लानांगौ आरो सिरि हेबनो थाखाय गंथाम गनसि सैनानै लानांगौ। बाथौ दुमनायनि सिगां बाथौ बिथाखौ गोथार हाजों गोजौयै 6 इन्सि आरो गुवारै 2/4 फुटसोनि जखा लाना दुलुर आरो गोजौयै होना लाग्रोनांगौ। बेनि उनाव गिबियावनो गाहाय खुन्थि जराखौ थुग्रोना गुबुन माखासेखौ मिलायना बाथौ बिथानि सोरगिदिं थुनानै लानांगौ। बे 18 जरा खुन्थियाखौ बाथौ धोरोमनि 18 जरा सुबुंगुरुफोरनि नेरसोन महरै फोरमायनाय जादों। जेरै मोनसिनसि बोराइ, मोनसिनसि बुरै, सि बोराइ, सि बुरै आरो गुबुन गुबुन गुरुफोर। जरा खुन्थियाखौ गुदिथिं उदैजों उदै नांजाबहोना थुनो नांगौ। थुजाबनाय जरा खुन्थियानि आगदानि गंसेखौ जोला महर आरो आगसिनि गंसेखौ जो महर दिन्थिनो थाखाय आगसिनिखौ खांग्रांना आरो आगदानिखौ खुग्लुबना थुनो नांगौ। बेनि उनाव बान्दोबा बान्दोखौ हेबनाय जायो। जरा खामि हेबनायाव गेजेरनि गिबिसिन जरा खुन्थियाखौ सिं खालामजेनना हेबलांनांगौ। जरा खामिखौ फारियै गाहायनिफ्राय गिबि बान्दोखौ खुग्लुबनाय, नैथिखौ खांग्रांनाय, थामथिखौ खुग्लुबनाय, ब्रैथिखौ खांग्रांनाय आरो बाथिखौ खुग्लुबनानै हेबनांगौ। आफा इसोरा जिब जिबिखौ सोरगिदिं बिलात लाथानि अख्रां, सान, बार, दै आरो हाजों दाहरनानै सि सोनानै दैदेनहरदों आरो दोरसि, जोनोम, हाबा, बोरायनाय आरो थैनाय बे मोनबा बान्दोखौ रावबो नेवसिनो हायै बादि लोगोसे सरजाबनानै हरफानायखौ दिन्थिनो थाखाय जराबा खामिखौ हेबनाय जायो। बान्दोथाम बान्दो हेबग्रोखांनायनि उनाव मोखांनि जराथाम खुन्थियाजों दाउथु बिखाखौ हेबनांगौ। दाउथु बिखा हेबनायनि सिगां बे जराथाम खुन्थियानि खर'खौ बान्दोथामसिम मिजि मिजि जिरनानै लाग्रोनांगौ। बेनिफ्राय गिबियाव गेजेरनि जरा खुन्थियानि आगसिनि खुन्थियाखौ आगसिजोंनो आरो आगदानि खुन्थियाखौ आगदाजोंनो गुदिथिं हासिम बोख्लायबोनानै नैथि बान्दोआव खाथ'नानै दोनथ'नांगौ। नैथियाव आगदानि जरा खुन्थियाखौ बान्दोथामनि सिंजों बोख्लायबोनानै गेजेर बान्दोनि साजों आगसिनि जरा खुन्थिया आरो गुदि बान्दोनि गेजेराव एथेबनांगौ। थामथियाव आगसिनि जरा खुन्थियाखौ बान्दोथामनि सिंजों बोख्लायबोनानै गेजेर बान्दोनि साजों आगदानि जरा खुन्थिया
आरो गुदि बान्दोनि गेजेराव एथेबनांगौ। बेनि उनाव खाथ'ना दोननाय दिरुंखौ हास'ना होनांगौ। दावथु बिखाखौ हेबखांनायनि उनाव गोजौनि बान्दोनै जरा खामिखौ हेबनांगौ। इसोरा सुबुंनि जिउ मोनसेयाव दोरसि, जोनोम आरो थैनाय बे मोनथाम बान्दोखौ रावबो फालिनायनिफ्राय बारग'नो हायै बादि दाना हरनायखौ फोरमायनो थाखायनो बान्दोथाम बान्दोखौ हाबनायनि उनाव दरखंनि जराथाम खुन्थियाजों गोरायै दावथु बिखाखौ हेबनाय जायो। जरा खामि हेबखांनायनि उनाव गोजौनि जोबथा बान्दोजों फोनांजाबनानै जरा खुन्थिया खर'खौ बोग्लांना होनो नांगौ। सन ससेयाव लोगो मोननाय आरो थैनाय समाव लोगो गावस्रानायखौ फोरमायनो थाखायनो जरा खुन्थियाफोरनि ससेखौ नांजाबहोना आरो ससेनिफ्राय गावस्राहोनाय जायो। बेनि उनाव सासे इसोरनि मोनथाम गोहोखौ दिन्थिनो थाखाय गंथाम सिरिन हेबनो नांगौ, जायखौ जों रां राशि, गोहो राशि आरो मिथा राशि होनना मिथियो। मुलुगनि जिबिखौ सासे इसोरानो सोरजियो, फालियो आरो फोथैयो। बेनि नेरसोनैनो बान्दोआ जरा खामिखौ हेबखांनानै जोबथा बाथि बान्दोजों फोनांजाबनानै गंथाम सिरिनजों हेबथेनाय जायो। जोबथारनायाव जरा खुन्थियानि खर'आव फेरेंगा लानजाय भि महर दानानै होनांगौ। बेवहाय 18 जरा गुरुफोरखौ गुनजों साथिफबनाय आगु गोनां दिन्थिनो आरो गियाननिगिरि, देरहासारगिरि आरो साग्लोबसारगिरि महर दिन्थिनो थाखाय थफ्रोमबो खुन्थिया खर'खौ फेरेंगा लानजाय भि महर होनाय जायो। बेबादियैनो बाथौआरिफोरा बाथौ बेरा दुमनाय समाव गासैबो नेमफोरखौ आबुङै फालिना बाथौ दुमनाय जायो। एसेनोसै, गोजोन्थों।